आथिङा जालायदो रावबो गैयालै रावबो गैया हेलौ सासे दं लाइकल' होदों कमेन्ट हराखै थेंक इउ आरोना लाइक होनायनि थाखाय ना कमेन्टआ स' जाफैयाखै आरबि एन्टारटेनमेन्ट सफैबाय बाजै थेंक इउ स' माच जानांगौ नोंथाङा लाइक होबाय होननानै लाइक होआखैबा होदो आरोना एन्टारटेनमेन्ट दिनै फैलायबाय नै खावब्लिब्लिनो साननै सानथाम जाबायमोन ना आं फैयैया रावबो गैया ओंखायनो फैयाखै साबा फैदों कमेन्ट गैया एम एस बड' ब्लगार लाइक दान थेंक इउ स' माच आगै एम एस बड' तुलुमनि बर' हेल' आब' हाय आगै मा खबर तुलुमनि मा ओंख्रि जानाय दिनै अननानै खोन्थाहरलायदो आरोना सोर मा ओंख्रि जाखो एन्टारटेनमेन्ट लाइकखौ नांमारगौ नामा होयोब्ला नांगौ रोखोम मोसाहारि मा ओंख्रि जाखो होम आब' जोंहा आगै मामोन लायो लाइ अनला आरोना ओमफ्राय अमा बेदर आलु एवनायमोन नोंसोरालाय मा ओंख्रि जानाय आगै रोखोम मोसाहारि अननानै खोन्थाहरदो तुलुमनि बर' मोजां दे आब' नोंनि भिडिअ'खौबो नाय अ सरि आंनि भिडिअ'खौबो नाय औ दे आगै जागोन साननैसो बिराद बेस्थ' आरोना लाइभआवबो फैनोनो सम मोनाखैमोन ओमफ्राय दिनै फैबाय आरोना नायगोन दे आगै एम एस बड' ब्लगार जाथ'वाखै दाबो जायाखै नामा मानो दाबो जायाखै आरो बे एन्टारटेनमेन्ट लाइक होबाय दे लादो दे औ दे लाबाय दे थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय रोखोम मोसाहारि जोंना अमा बेदराव नंगौ नामा आगै गोथाव तुलुमनि बर' मा ओंख्रि जानाय औ जोंहाबो अमा बेदर आलुमोन आरोना ओमफ्राय अनला खारै लाइ अनलामोन अनला गोजा ओमफ्राय अमा बेदर आलु एवनाय ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जानाय आगै तुलुमनि बोथोरा दिनै बिराद थान्दा आरोना फुंनिफ्रायनो दासो सान्दुं दुंदों फुङाव सान्दुंआनो गैस्रायामोन खुवा खोबनानै रोखोम मोसाहारि आब'मोन मा गामिनि जोंहा आरोना बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय बरपेटा रड गोलैयो ओमफ्राय आगै रोखोमालाय अबे गामिनि अननानै खोन्थाहरदो आरोना तुलुमनि बर' गोथाव दे औ गोथावानो होनलाय आजा मोसाहारि हाय आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आजा मोसाहारि आगै रोखोम मोसाहारि आं
मालिफतानि आब' मालिफताया अबेयाव दंबा आगै आं मिथिया आरोना अननानै खोन्थाहरदो अबेयाव दङ मालिफता जायगायाहाय थुलुमनि बर' बरपेटा रड बबेयाव आब' जोंना बरपेटा रड नै माबायाव मा होनो आनान्द बाजार ओमफ्राय आगैया अबे जायगानि आरोना थुलुमनि बर'आ अननानै खोन्थाहरदो मुथुके हाय मुथु थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मुथु कि खबर तुलुमनि बर' आं दाखालि आनान्द बाजाराव थांना फैखांबाय भिडिअ'आव नुगोन औ नंगौ नामा आगै ओमफ्राय नों अबे जायगानि अननानै खोन्थाहरदोसं आंनो तुलुमनि बर' रोखोम मोसाहारि बङाइगाव साहा आब' औ नंगौ नामा आगै तुलुमनि बर' आं सरभगनि आब' औ नंगौ नामा होमबाथ' सरभग बैथिंजाय नामा आं थांफेराखै आरोना सरभगखौ खोनादों बारा गोजान जानाय नङा आजा मोसाहारि नोंलाय मा ओंख्रि नोंलाय मा ओंख्रि आब' ना मा होनदों नोंसालाय मा ओंख्रि आब' होनदों नामा जोंहा अमा बेदर आलु ओमफ्राय लाइ अनलामोन आरोना आगै मुथुके कानान्द बल' मा खोनादो बल' बुजियाखै आं मा होनखो कानादा बल' कानादा ना कानादानि मुझे नहीं पता कानाडा लेंगुवेज बिपुल बि ब्लग हेल' आब' हाय आगै मा खबर मा ओंख्रि जाखो दिनि तुलुमनि बर' आनान्द बाजार कलबारियाव थांदोंमोन औ नंगौ नामा कलबारियाव इथिंहाय आरोना खोमथा मोसाहारि हाय आब' उरां फारां मोनफैबाय आंबो नोंनि लाइफआव हाय थेंक इउ स' माच खोमथा मोसाहारि आगैनिसिम जोंहा उरां फारां आगैया सफैबाय थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आगै ओमफ्राय आर बि एन्टारटेनमेन्ट नोंखौ नायबाय दं बाजै औ नों कमेन्ट हरा लाफानो नायखामाबाय दङ आरोना मा ओंख्रि जाखो एन्टारटेनमेन्ट तुलुमनि बर' हे फ्रेन्ड्स आंजों लोगो जाफैदो औ जोंहा तुलुमनि आगैयाहाय सोरबाफोर गैयाब्ला लोगो जाफैनो थाखाय खावलायहरदों आरोना सोरबा सापर्ट गैयाबा अननानै सापर्ट खालामना होदो तुलुमनि आगैखौ आजा मोसाहारि गोथावथार आब' औ जोंहा गोथाव आरोना नोंसालाय मा ओंख्रिमोन आगैया जा बिपुल बि ब्लग मोजां आब' औ आंहाबो दंथ'यो दे मोजाङानो मुथुके आत्ता एता आं बुजि मोनाखै आरोना मुथुके बुजि पोৱা নাই আপোনাৰ লেংগুৱেজটো আপুনি যদি এছামিছ জানা প্লিজ এছামিছ লেংগুৱেজ কোৱা सावगारि गयारि हाय आब' हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आरो मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना बिपुल बि ब्लग आलु टमेट' आब' औ नंगौ नामा आगै थेंक इउ स' माच खिथाहरनायनि थाखाय आर बि एन्टारटेनमेन्ट इउटुब बोरमा फ्राय दालि रुटि टमेट' ओमफ्राय साकनि पापर मालायसो नोंसिनाथ' गोथावआनो जाखागोन गोथाव जायाबा बोरै जानो गोथाव जाब्लाबो गावा बडियानो जानो रोङा बिपुल बि ब्लग दे आं खालामगोन दे औ जोंहा बिपुल आगैया खालामगोन होनहरदों आरोना तुलुमनि बर' आर बि एन्टारटेनमेन्ट गोथावथार माथो सालाय मेगन फारसे खेंख्रा खालामना खिन्थिहरबाय सालाय खिन्थिहरबाय जोंहा तुलुमनि आगैया गोथावथार होनना एन्टारटेनमेन्टखौ सुजाता सुब्बा पाहार की रानि दार्जिलिं की सेली गुड आफ्टरनून सुजाता दीदी कैसी हो सुजाता दीदी मेरि क्रिसमास टू अल थेंक इउ स' माच जोंहा सुजाता सुब्बा आब'आहाय बयनिसिमबो क्रिसमासनि थाखाय विश जासिहरदों आरोना थेंक इउ स' माच सुजाता दी सेम टु इउ आरोना
मेरि ख्रिस्टमास सेम टु इउ आरबिट एन्टारटेनमेन्ट इउटुब थेंक्स खुलुमबाय तुलुमनि जोंहा एन्टारटेनमेन्टआ आगै तुलुमनिखौ खुलुमनाय जासिहरदों एबिएस कमेडि हेल' सिस्टार हाय ब्रादार थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय तुलुमनि बर' होम आरबि एन्टारटेनमेन्ट होम होनहरदों तुलुमनि आगैया आरबि एन्टारटेनमेन्ट सुजाता प्लिज जइन हजाना जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआ सुजाता दिखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना आरबि एन्टारटेनमेंट सुजाता सुब्बा दी को ज्वाइन होने के लिए रिक्वेस्ट किया है प्लीज़ सपोर्ट कर दीजिए सुजाता सुब्बा थैंक्स बुनू बुनू का मतलब मुझे नहीं पता थैंक्स होनहरदों आरोना थैंक यू स' माच जिके बड' ब्लग्स हाय आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एस मुसाहारि हाय आगै थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थांजोबलायबाय नै सुजाता सुब्बा आप आ जाओ भाई फुल व्हाट्स के साथ जोंहा एन्टारमेन्टखौ सुजाता सुब्बा आब'आहाय लिंहरदों आरोना जइन जानो थाखाय फुल वाट्स नायनानै सुजाता दी को सपोर्ट करो जो जो सपोर्ट नहीं है सपोर्ट कर दो और सुजाता दी भी बैक करेगा मेरे को हिंदी ज़्यादा नहीं आता है सब लोग भी समझते हैं हिंदी तो समझकर सपोर्ट कर दीजिए आरबी एंटरटेनमेंट यूट्यूब आओ ना प्लीज़ मेरे चैनल में सुजाता दी भी रिक्वेस्ट किया है ज्वाइन होने के लिए तो तुम लोग सब ज्वाइन हो जाओ जो जो सपोर्ट नहीं है एस मोसाहारि सोरबा सिंगल दं नामा नै जोंहा सिंगल नागिरनो फैलायबाय सोर दं सिंगल अननानै खोन्थाहरदो आरोना सोरबाफोर सिंगल दङब्ला अमित बर' हाय आब' नोंनि गामिया मा गामि जोंना बाक्सा बरपेटा रडनि आनन्द बाजार खाथिनि आरोना अमित बर' आगै ओमफ्राय नोंना अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आरोना आरबि एन्टारटेनमेन्ट सुजाता तापाइको घरको हो नेपाली भाषायाव दांहरबाय माखासे आंथ' रोङा दै आरबि एंटरटेनमेंट ने सुजाता दी को क्या कहा सुजाता तापाइको घरको हो क्या बोला मुझे कुछ समझे नहीं अगर सुजाता दी को समझ में आया है तो प्लीज़ कमेंट करो तुलुमनी बोरो सुजाता सुब्बा मेरे साथ फ्रेंड हो जाओ तुलुमनी ने सुजाता दी को रिक्वेस्ट किया है फ्रेंड हो जाने के लिए बिपुल बी ब्लग आब' आं कल मानखो काल बिदि तुलुमनि आं खालामबाय दे होनदो खोमा ना आं खालामबाय दे तुलुमनि आं खालामबाय दे कमेन्ट हरबाय दे जोंहा बिपुल बि ब्लगा गैयाहाय तुलुमनि आगैखौहाय खालामबाय होनना बुंहरदों आरोना कमेन्टबो हरदों होनदो ओमफ्राय तुलुमनि आगैया बेक खालामफिनब्लानो जाबाय सुजाता सुब्बा अरे कैसे होंगी मॉडरेटर दिया नहीं बुजियासै आङो मॉडरेटर आं माबा होनो रोङा आरोना अमित बर' आंनाबो बाक्सा मसलपुराव नंगौ नामा आगै एस मुसाहारि दे सापर्ट खालामलायदो सापर्ट खालामदो ओमफ्राय आङो रेन्जखौ मायाव मारियो आं मिन्थिया आरोना सोरबाफोर मोन्थिगोबा अबेयाव थुब्ला रेन्ज ओंखारो अननानै खोन्थाहरदो अब्लानिया सापर्ट खालामलायनो मोजां जागोन खोमा आं मिन्थिया नालाय आं खालामफेराखै रोंफेरा मौसुमि बसुमतारी ब्लग हाय दिदी हाय सिस्टार मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मौसुमि बसुमतारी आगै आरबि एन्टारटेनमेन्ट सुजाता मेरे घर बिजेन दा प्रब्लेम होलायबाय आरोना जोंहा तुलुमनि आगैया गाबोन खालामो दार्जिलिं दार्जिलिंनि होनहरदो जानांगौ आरोना सुजाता दिया दार्जिलिंनि बिपुल बि ब्लग वो जाऊं मायो जागोन दे दे जागोन दे होनहरदो जा बिपुल आगैया जिके बर' ब्लग आब' आं नोंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो नायबाय थायो आं आब'
थेंक इउ स' माच आरोना जिके बड' ब्लग नायनायनि थाखाय आंहासो सम मोनाखै नायनोबो आरो भिडिअखौबो साननै सानथामानो जाबाय आं होनोनो हायाखै आरोना समनि आंखालाव लाइभआवबो दिनैसो फैदों सुजाता सुब्बा ब्लुटक करो यार होनना मा होनखो आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब किना आवदिना सुजाता कि भिअ बुजिना मोनाखै दे एन्टारटेनमेन्टआ मा रायज्लायहरबाय दङ आंथ' मोनथिखाया नेपालि भाषा आं बुजिना मोना मा होनलायदो मोनथिला आरो सानैदोसो मोनथिलायसिगौ मौसुमि बसुमतारी ब्लग थेंक्स दिदि आंनिखौबो बयबो सापर्ट खालामगोन होनना आसा थाबाय जोंहा मौसुमि बसुमतारी ब्लग आगैनिखौबो जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय जोंहा मौसुमि आगैयाबो सापर्ट खालामगोन अननानै सापर्ट खालामलायदो गावजों गाव एस मोसाहारि सोरबा सिंगोल दंबा आइ लाभ इउ औ सोरबा सिंगोल दङब्ला अननानै खोन्थाहरदो आरोना जोंहा एस मोसाहारिया नेनानै दङ आइ लाभ इउ होननो थाखाय नै हा मिनि हरलायबाय आइ लाभ इउ होननानै सिंगोल गैया दांलै रावबो हराखै सिंगोल दंबा अननानै खोन्थाहरदो आरोना सुजाता सुब्बा आर बि भाइ ब्लु दिक'सेन एन्टारटेनमेन्टखौ जोंहा सुजाता सुब्बा आब'आ मायबा होनहरदो आरोना आर बि भाइ ब्लु दिक'सेन होनहरदो आर बि एन्टारटेनमेन्ट मौसुमि प्लिज जइन करो ना प्लिज मौसुमि आगैखौ आर बि एन्टारटेनमेन्टआ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना एस मोसाहारि सोरबा सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो औ एस मोसाहारि आगैखौबो सोरबाफोर सापर्ट खालामाखैब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरोना सुजाता सुब्बा आरे पिजि सिस सबको ब्लू करो नहीं तो कैसे फ्रेंड बनाएंगे ओ मेरे को नहीं पता दीदी मैं कैसे रेंस मारती हूँ मुझे मालूम ही नहीं है स्क्रीनशॉट कर लीजिए और बाद में आप लोग ढूंढ के सपोर्ट कर लेना ठीक है मुझे ज़्यादा नहीं आती है क्योंकि रेंस कैसे मरती है ब्लू कैसे करती है मुझे मालूम ही नहीं है अगर आप लोग को मालूम है तो कहाँ क्लिक करते हैं बता दीजिए तुलुमनि बर' मौसुमि बसुमतारी आंजों फ्रेन्ड जाफै जोंहा मौसुमि बसुमतारीखौ तुलुमनि आगैया फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना आरबि एन्टारटेनमेन्ट सुजाता आवरा जानदिना ब्लू करेको औ मलाय जानदेना ब्लू करने करेको एस मुसाहारि तुके जासिगोन बारि नांला आब' सापर्ट खालामना होदो औ जोंहा एस मुसाहारि आगैना तुके जाथारसिगोन आरोना अननानै सोर सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो जाहाथे थाबैनो तुके जायो जोंहा एस मुसाहारि आगैनि चेनेला जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना एस मुसाहारि आगैनिखौ पिपल बि ब्लग अके आं खालामगोन दे मौसुमि बसुमतारी पिपल बि ब्लगा मौसुमि बसुमतारीखौ खालामगोन होनना बुंहरदों आरोना मयना अफिसियेल हाय हेल' आब' मा खबर मोजां आगै नोंनालाय मा खबर थेंक इउ स' माच आरोना फैनायनि थाखाय दैमालु बर' मा खबर मोजां आंना दैमालु नोंनालाय मा खबर अननानै खोन्थाहरदो सुजाता सुब्बा मेरे नेम में टच करो और सबसे नीचे में मॉडरेशन में टच करो तेरे नाम पे टच किया और इसके बाद कहाँ पे एड मॉडरेशन हो गया और अभी क्या हुआ मेरे को नहीं पता मैंने तो एड मॉडरेशन में डाल दिया और इसके बाद क्या हुआ मेरे को नहीं पता बही का बही है पता नहीं अब क्या होगा एस मोसाहारि आप कमेन्ट मोनसे कमेन्टआव थुना सिटि ओंखारगोन बेयाव अभी तो कोई भी नहीं है मेरा कुछ प्रॉब्लम हो चुकी थी थांजोब्बाय रावबो गैला रेन्स मारिनो रोंबायमोन लायो थांजोब्बाय आंहा नेटानो बिराद गाज्रिखा आरोना थांजोब लोगोफोरा अननानै फैफिनदोलाय सोरबाफोर तुलुमनि बर' आगैया फैफिनदोंमोन नामा नै आङो माबाखौनो थुनो रोङासै आंना माबायानो थांबाय आरो ओमफ्राय आं दायो माने
जाथ'बायमोन आरोना ओमफ्राय सोरबाफोर दङब्ला अननानै फैलायदो आरोना हेलौ आगैमोन अनलाइन दङबा प्लिज फैफिनदो आंना मबाइला एसे प्रब्लेम जादोंमोन आरोना नेटआबो प्रब्लेम मबाइलाबो एसे प्रब्लेम जादोंमोन मबाइलाबो बोराय नालाय थांजोब्बाय गैलाथ' आरो आगै थांजोब्बाय आङो नेट प्रब्लेम जादोंमोन नै सानै फैफिनदो दासो रेन्ज मारिनो रोंदोंमोन ना नोंल'सै आरो सासे दंबावो आरोना सोरथाय मोनथिला अननानै कमेन्ट हरनायमोनब्ला हामगौमोन थांजोब्बाय रावबो गैला आंना नेटआनो बिराद गाज्रिखाना नेटबो गाज्रि ओमफ्राय आरो मबाइलाबो हें जाना होदोंमोन आरोना मबाइलाबो बोरायबाय नालाय ओंखायनो बारा माबानो हाला हायना बर' मा ओंख्रै जाखो आब' औ आगै जोंहा अमा बेदर आलु एवनाय इनिफ्राय अनला खारैमोन आरोना आगै ओमफ्राय नोंसोरालाय मा ओंख्रि जानाय आगै हायना आं रेन्ज मारिनो हा आङो दा दिनैसो खालामनो रोंदों आरोना ओमफ्राय नोंसोरो सापर्ट खालामलायनो हागोन बे रेन्जआव थुनानै साब्रै फैबाय अननानै सोर सोर फैदो कमेन्ट हरदो आरोना हायना आंजों लोगो जाफैदो औ जोंहा तुलुमनि बर' आगैयाहाय हायनाखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना नोंसोरो नैयाव रेन्ज मारिनायाव थुनानै गटु चेनेलाव थांनानै सापर्ट खालामलायब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय गाबोन बेक खालामफिनदो आदजोन फैफिनबाय खिन्थु सोर सोर फैखो मोनथिला आरोना कमेन्ट हरब्लासो मोनथिसिगोन अननानै कमेन्ट खालामदो आरोना आंना मबाइलाबो गाज्रि जाबायना एसे ओंखायनो डिस्टार्ब होयो आरोना एसे दानो थांलायगोनसो जोंहा दासो मोनदो दालिजों ना अमाजों आलुआबो औ नंगौ नामा आगै जोबोद गोथाव आरोना नाबो दालिबो आरो अमाजों आलु रिंकि मोसाहारि हाय थेंक इउ स' माच रिंकि मोसाहारि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आरो मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो आरोना सावगारि गयारि हाय आब' औ आगै आंना नेट प्रब्लेम जादोंमोन आरोना ओमफ्राय फैफिननायनि थाखाय थेंक इउ स' माच आरोना आगै सावगारि रिंकि मोसाहारि ओंख्रि गैया आब' ओंख्रि गैया औ मादो जाखो होमब्ला आगै ओंख्रि गैयाब्ला सावगारि गयारि आंहा दासो औ दहाय फैदोंमोन नामा आगैया ओमफ्राय नेटआ प्रब्लेम जादोंमोन नालाय आंना थांजोब्बायसो जोंहा नै नेटानो मा जाबावगोन रिंकिखौ दान सापर्ट खालामबाय होनदों नामा सावगारि आगैया रिंकिखौहाय नोंसा मा ओंख्रि आब' सोंहरदोंमोन जोंहा आलु अमा बेदरमोन आरोना अनला खारै सावगारि गयारि प्लिज सापर्ट माय चेनेल रिंकिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलाय हरदों आरोना सावगारि आगैया हायना होनहरदों जोंहा सावगारि आगैया थांजोब्बायसो नामा हायना आगैमोनहा
थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालाम हरफिनदो आरोना आंना मबाइला गाज्रि जादों। ओमफ्राय नोंसोरो सापर्ट खालामलायदो आरोना आगैमोन जाय जाय सापर्ट गैया अननानै नोंसोरो गावजों गाव सापर्ट खालामलायदो। ओमफ्राय आगैमोना आंनिखौ लाइक होआखैब्ला अननानै लाइक होना होदो आरोना। ओमफ्राय हायना बर' औ थाङाखैनो जोंहा आगैया बाथुलुमनि बर' नांथाबाय थादो औ नेटबो प्रब्लेम ओमफ्राय मबाइलाबो एसे हें जादों आरोना आंना हें जानानैनो बिदि जादों आरोना। मबाइला बोराय जाबाय नालाय हें होबाय थाग्रा जादों। एस तुलुमनि हायना आंजों फ्रेन्ड जाफैदो जोंहा तुलुमनि आगैया हायनाखौहाय फ्रेन्ड जाफैनो थाखाय खावलायहरदों आरोना। के प्रडाक्सन हाय आगै के प्रडाक्सन मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। एस मुसाहारि हाय आब' औ आंना एकदम मबाइला प्रब्लेम जादोंमोन आरोना फैफिननायनि थाखाय थेंक इउ। हायना बर' औ जागोन हरदों ओमफ्राय आङो नोंसोर एस मुसाहारि खोन्थाहरनाय मथे खालामबाय आरोना एड मडारेसनाव थुबाय ओमफ्राय जाबाय आरोना थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय। ओमफ्राय दायो आं नोंनिखौबो थुबाय आरोना आजेस जन आपका बाल बहुत सच्चा थेंक इउ स' माच आजेस जन एस मुसाहारि आंखौबो रेन्ज मारियो औ मारिबाय सं जाफैयाखै सं ना आं मारिदोंमोन आरोना आरो जाफैगोन नामा। आजेस जन आपका बाल बहुत सच्चा थेंक इउ स' माच आजेस जन मोननै फैदों। मेरे बाल अच्छा भी है कच्चा भी है एस इउ बर' हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय नै जाबाय खोमा एस मुसाहारिनिया जाबाय आरोना हाय होनहरदों जाबाय होनहरदों आरोना ओमफ्राय आं नै एस इउ बर'निखौबो थुना होनसै आंना। ओमफ्राय नोंसोरो जाय जाय सापर्ट गैया अननानै खालामलायदो आरोना। सावगारि गयारि हाय आब' प्लिज सापर्ट माइ चेनेल औ जोंहा सावगारि आगैनिखौ जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना। आंना नांथाबाया दं आंना जोंहा रसर फैदोंमोन कौन मेरे साथ फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ प्लिज तुलुमनि आगैयाहाय जाय जाय फ्रेन्ड गैया अननानै फ्रेन्ड खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना के प्रडाक्सन लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आगै ध्रुब राफाहाय बा कि खबराव ভাল ভাইটি তোমাৰ খবৰ কি थेंक इउ स' माच आरोना मोर लाइफत आहार বাবে आङो रेन्ज मारिना होनो आरोना। ओमफ्राय आजेस जन स' इउ आबाल कम्पिं लाइफ बुजिना मोनासै आङो सावगारि गयारि नेटवर्कआनो गैया आंना नांथाबाय दङ औ आंना बेनो आरोना नेटवर्कआनो। ओमफ्राय आब' होनहरदो औ आगै एस इउ बर' प्लिज साबसक्राइब 200 जासिगोन नामा आगैना ना 200 जाबाय। जोंहा एस इउ बर' आगैनिखौ अननानै जाय जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना होदो आरोना जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो एस इउ बर' चेनेलखौहाय। सावगारि गयारि ध्रुब दान होनहरदों। जोंहा सावगारि गयारिया ध्रुब
निखौहाय सापर्ट खालामबाय होनहरदों नामा ध्रुबराफा सावगारि गयारिये तुमाक सापर्ट करि दिले बेक करि दिबा आरो ना केके प्रडाक्सन सापर्ट खालामनो होदो औ जोंहा केके प्रडाक्सन आगैखौबो अननानै सोर सोर सापर्ट गैया खालामना होदो आरो ना तुलुमनि बर' एस इउ बर' सापर्ट खालामबाय दे आं जोंहा तुलुमनि बर' आगैया एस इउ बर' आगैनिखौ सापर्ट खालामबाय होननानै खोन्थाहरदों आरो ना थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय आरो ना ओमफ्राय जाय गैया अननानै सापर्ट खालामलायदो आरो ना वान एम ड्रिम हाया औ हाया आनै होनांसिगोन आरो ना आंबो भागिन मा खबर थेंक इउ स' माच आरो ना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय सावगारि गयारि केके प्रडाक्सन डान प्लिज सापर्ट माय चेनेल जोंहा सावगारि गयारि आगैया केके प्रडाक्सनखौ सापर्ट खालामबाय नामा अननानै सापर्ट खालामफिननो थाखाय खावलायहरदों आरो ना एस इउ बर' अके होनना बुंहरदों जोंहा एस इउ बर'आ थांबायसोदां केके आगैया तुलुमनि बर' केके प्रडाक्सन आंजों फैदो गावजोंहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना तुलुमनि बर' आगैया केके आगैया थांबायसो जानांगौ थाङाखैब्ला अननानै खनसे कमेन्ट खालामहरदो आरो ना सावगारि गयारि एस इउ दान एस इउ मामोन एस इउ बर' आगैनिखौहाय सावगारि गयारिया दान खालामबाय होनना बुंहरदों आरो ना थेंक इउ स' माच आरो ना खोन्थाहरनायनि थाखाय सापर्ट खालामबाय एस स्टेटास हाय आब' मा खबर दासो आंहा जेबो नङा आगै थेंक इउ स' माच आरो ना आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो हेफाजाब होफैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर मा ओंख्रि जाखो आगै अननानै खोन्थाहरदो संकेत भाषा हाय संकेत थेंक इउ स' माच मर लाइभ स्ट्रिमाव दाहर बाबे तुलुमनि बर' सावगारि आंजों फ्रेन्ड दंमोन ना जोंहा तुलुमनि बर'आहाय सोंहरदों आरो ना फ्रेन्ड दंना गैया अननानै रेन्जआव थुनानैहाय चेक खालामना नायब्लानो जाबाय आरो ना ओमफ्राय फ्रेन्ड गैयाबा फ्रेन्ड खालामलायदो एस स्टेटास मोजां आब' खुमब्राजो दालिसोमोन आब' औ नंगौ नामा आगै सावगारि गयारि दङ तुलुमनि मैया जादों आं नोंजों औ जोंहा सावगारि गयारिया मैयाहाय खालामदों होनना बुंहरदों आरो ना तुलुमनि आगैनिखौ एस मुसाहारि सोरबा आंनि भिडिअखौ नाया ना मा होनहरदों औ सोर नायाखै अननानै नायदो आरो ना आंबो सम मोनाखै आंबो दाहैसो नायगोन एस मुसाहारि आगैनिखौबो नायदो आरो सापर्ट खालामदो केके प्रडाक्सन सावगारि सापर्ट खालामबाय केके प्रडाक्सना सावगारि आगैखौहाय सापर्ट खालामबाय होनना खोन्थाहरदों आरो ना थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय तुलुमनि बर' आं खालामनाय र' सावगारि औ जोंहा तुलुमनि बर' आगैया सावगारिनिखौहाय खालामनो होननानै बुंहरबाय आरो ना वान एम ड्रिम दख'ना मेख्ला फैदों औ दख'ना मेख्ला फैदों नोंबो मिथिगोन नामा अब्लाथ' नोङो खान्थिनिनो होनलाय दासो थांदों गामिथिं लाखिनोबा लाखिजागोन आरो ना सावगारि गयारि एस ए हाय होनहरदों एस ए खौहाय एस ए आ सोरमोनलायो औ एस ए स्टेटास हाय होनहरदों आरो ना जोंहा सावगारि गयारि आगैया एस ए स्टेटास सोरबा गोदानबा सापर्ट खालामनो हो आब' औ जोंहा एस ए स्टेटास चेनेलखौहाय सोर गोदान दङ अननानै सापर्ट खालामदो आरो ना सोरबाफोर खालामाखैब्ला एस इउ बर'
एस ए प्लिज साबसक्राइब नै जोंहा एस इउ बर'आहाय एस ए खौ साबसक्राइब खालामनो थाखाय खावलायहरदों। अननानै नोंसोरो चेक खालामना नायदो सोर सोर गैया चेक खालामनानै सापर्ट खालामलायदो आरोना। वान एम ड्रिम खोनादों स्ट्रिमावनो लाखिया मानो लाखिनोबा सावगारि गयारि वान एम दान वान एम खौहाय दान होनहरदों आरोना। वान एम चेनेलाहाय सावगारि गयारिहाय साबसक्राइब खालामहरबाय। अननानै जुदि वान एमआबो सावगारिखौहाय सापर्ट खालामाखै अननानै खालामना होदो आरोना। एस मोसाहारि दे सापर्ट खालामदो औ सापर्ट खालामलायदो दे जोंहा एस मोसाहारिनिखौबो जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो। एस ए स्टेटास सावगारि गयारि हाय सालाम जोंहा एस ए स्टेटासआ सावगारि गयारिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। तुलुमनि बर' सावगारि खालामबाय दे आंबो जोंहा तुलुमनि बर' आगैयाहाय सावगारिखौ खालामबाय होननानै खोन्थाहरदों आरोना। थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय। सावगारि गयारि एस ए दान एस ए खौहाय जोंहा सावगारि गयारिहाय खालामबाय होनना खोन्थाहरदों आरोना। सावगारि गयारि अके तुलुमनि जोंहा तुलुमनिखौ अके बुंहरदों सावगारिया। एस इउ बर' दे आब' जोंहा दे होनहरबाय। सावगारि गयारि एस ए रिटार्न माइ चेनेल एस ए आगैखौहाय रिटार्न खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। सावगारि आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय। के प्रडाक्सन आंखौलाय रावबो खालामा नामा? जोंहा के प्रडाक्सनखौहाय दहायनो खावलायहरदोंमोन आरोना। जोंहा केआव बबेबा थांदोंमोन खोमा दासो फैफिनबाय। नै जोंहा के आगैखौबो सोर खालामाखै खालामदो आरोना। तुलुमनि बर' वान एम ड्रिम आंखौबो सापर्ट खालाम। वान एम ड्रिमा थांबायसो नामा थाङाखैबा अननानै सापर्ट खालामना होदो आरोना। जायनिखौ खालामाखै खालामना होदो सापर्ट खालामना होदो। एस ए स्टेटास सावगारि गयारिहाय बेक खालामगोन आं सिन्था खालामनाङा। जोंहा एस ए स्टेटासआ सावगारि गयारिखौहाय बेक खालामगोन सिन्था खालामनाङा होननानै बुंहरदों। कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय आरोना। मिस्टार ब्लग हाय बाजै हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मा खबर मिस्टार ब्लग आगै? आरबि एन्टारटेनमेन्ट मानो नेट जाया बाजै मोनथिला आरोना। नेटआनो प्रब्लेम जायो। ओमफ्राय नेटनिल' नङा आंना मबाइलाबो गाज्रि आरोना। एसे हें जाग्रा जाबाय मबाइला बोरायबाय नालाय दाम खमि फैसाबो गैया बायनो मबाइलाबो गाज्रि जाबाय। ओमफ्राय सावगारि गयारि के दान जोंहा केखौ सावगारि गयारियाहाय खालामबाय होनहरदों आरोना। तुलुमनि बर' के प्रडाक्सन आंजों फैदो। जोंहा तुलुमनि बर'आहाय के प्रडाक्सनखौहाय जइन जानो थाखाय खावलायहरदों। सावगारि गयारि अके होनहरदों सावगारिया। एस इउ बर' र' के एस इउ बर' आगैयाहाय केखौहाय र' होनहरदों आरोना सापर्ट खालामगौ। नेरसोन अफिसियेल हाय आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। ओमफ्राय नै आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुब आंनिखौबो लादो मबाइला आंनिखौ नों हरब्लासो लागोन दा नोंहालाय आरो फैसा गोनां मानसि हरजायो आरो हरब्ला। के प्रडाक्सन तुलुमनि सापर्ट खालामबाय बेक खालामदो। जोंहा के प्रडाक्सन आगैया तुलुमनि आगैनिखौहाय सापर्ट खालामबाय होनहरदो बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। अननानै बेक खालामना होदो। सावगारि गयारि एस इउ दान प्लिज सापर्ट माइ चेनेल जोंहा सावगारि आगैया एस इउ बर'खौहाय सापर्ट खालामबाय होनना बुंदों। ओमफ्राय गावखौबो बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। मिस्टार ब्लग आइफन लादो बाजै औ आइफन बायनो आंहा बा सिमावबो नुनाय नङा खोमा मबाइल फिसा बायनोनो फैसा गैया। तुलुमनि बर' के प्रडाक्सन गाबोन खालामगोन दे कमेन्ट हरना दोनहर। जोंहा तुलुमनि बर'आ गाबोन के प्रडाक्सनखाय खालामगोन होनना बुंहरदों आरोना। कमेन्ट हरना दोनहर। जाय जाय सापर्ट खालामदों अननानै कमेन्ट हरना दोनहर फुल वाट्स खालामनानै। ओमफ्राय गाबोनोहाय बेक खालामफिनब्लानो जाबाय आरोना। वान एम ड्रिम आंनिखौबो सापर्ट खालामना होदो आंबो भिडिअ होसिगोन टाइम जाथ'वाखैमोन। नंगौ नामा? वान एम ड्रिमा
नोंनि फुल नेमखौ खोन्थानानै लादो अननानै इनिफ्राय जोंहा वान एम ड्रिमनिखौबो जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय बेबो बेक खालामगोन कमेन्ट हरलायदो नेरसोन अफिसियेल मोजां आब' औ दे थेंकिउ आरोना आगै खोन्थाहरनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा नेरसोन अफिसियेल आगैनिखौबो जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना के प्रडाक्सन लोगो लोगो बेक खालामनाङा दे औ लोगो लोगो बेक खालामनाङा गाबोन खालामफिनब्लानो जाबाय आरो दायो जाय जाय सापर्ट खालामदों अननानै कमेन्ट हरना दोनहर ओमफ्राय गाबोनो बेक खालामफिनब्लानो जाबाय रिमाश्री इउटुब चेनेल गुड इभिनिं आगै थेंक इउ स' माच रिमाश्री आंनि इउटुब चेनेलाव फैनायनि आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरो आङो सावगारि गयारि नेरसोन दान रिटार्न माइ चेनेल जोंहा सावगारि गयारि आगैयाहाय नेरसोननिखौ सापर्ट खालामबाय सावगारि गयारिखौहाय एसे स्टेटासआ दान खालामबाय होनहरदों आरो ना ओमफ्राय लिसा मोसारि हाय आब' मा ओंख्रि जानाय नै जोंहा लिसा मोसारि फैदों आरो ना मा ओंख्रि जानाय सङो आलु अमा बेदर एवनाय ओमफ्राय अनला खारैमोन आरोना जागै नोंस्रालाय मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय लिसा मोसाहारिनिखौबो जाय जाय खालामाखै अननानै खालामना होदो आरोना सावगारि गयारि अके एस ए होनहरदों जोंहा अल्ड मिउजिक एस पि हाय बाजै हाय आगै अल्ड मिउजिक एस बि मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आगै दाउला गिसिबलाय लांबाय नै सावगारि गयारि लिजा दान प्लिज सापर्ट माइ चेनेल जोंहा सावगारि गयारि आगैयाहाय लिजानिखौहाय सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों ओमफ्राय अननानै आरोना लोगो ओमफ्राय अननानै आरोना बयनिसिमबो आगैमोननिसिम सापर्ट खालामब्लाथाय अननानै भिडिअखौबो नायो आरोना भिडिअखौबो नायनानैसो सापर्ट खालाम नङाब्लाथाय माने सापर्ट थाया होननानै बुङो आरोना भिडिअखौबो वाच खालामनांगौ वाच खालामनानैसो ओमफ्राय सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना नङाब्लाथाय सापर्ट जाया होननानै बुङो आरोना मानसिफोरा भिडिअखौबो नायब्लानो जाबाय वान एम ड्रिम इरागदाव एसि सरगियारि सिंगां प्रेक्टिस भिडिअ आरो लाइभ श'बो नुनो मोनगोन आरो ब्लगबो नुनो मोनगोन माने एभ्रिथिं औ जोंहा नोंहानि मुंखौनो लाब्लानो जायोमोन ना वान एम ड्रिमखौ जोंहा आरोना वान एम ड्रिमनि चेनेला माने गोदान आरोना अननानै सापर्ट खालामना होबाय बियो सल'बो खनो ओमफाय मालाबा मालाबा ब्लग भिडिअबो होगोन आरो मा होनदों एनिथिं होनना बुंहरदों आरोना जिखि जाया नुनो मोनगोन होनहरदों आरोना ओमफ्राय सल'बो खनो बियो स्टेज प्रग्रामफोरावहाय फिसा फिसा अननानै सापर्ट खालामना होदो वान एम ड्रिमनि चेनेलखौहाय बेनिफ्राय बेबो बेक खालामगोन आरोना एस इउ बर' औ इउटुब मा होनखो फ्रेन्ड प्लिज साबसक्राइब औ जोंहा एस इउ बर'नि चेनेलखौबो सोर सोर साबसक्राइब खालामाखै अननानै खालामना होदो आरोना ओमफ्राय गाबोन बेक खालामफिनब्लानो जाबाय आरोना अल्ड मिउजिक एस पि मोजां बाजै औ नंगौ नामा आगै थेंक इउ स' माच आरोना खोन्थाहरनायनि थाखाय ओमफ्राय एस एस स्टेटास एस इउ बर' सापर्ट खालाम एस इउ बर'खौहाय जोंहा एस स्टेटासाहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना है दाउआबो माबा दावराव तुलुमनि बर' अल्ड मिउजिक आंजों फ्रेन्ड जाफैदो अल्ड मिउजिकखौहाय तुलुमनि आगैया फ्रेन्ड जाफैनो थाखाय खावलायहरदों आरोना बेनिफ्राय एस इउ बर' एस इउ बर'आ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों एस इउ बर'निखौ जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय सावगारि गयारि अल डान प्लिज रिटार्न माइ चेनेल जोंहा सावगारि गयारियाहाय अल्ड मिउजिकनिखौहाय सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना रिटार्न खालामफिननो थाखाय खावलायहरदों अननानै खालामफिनना होब्लानो जाबाय मन्जुलि ब्रह्म हाय फ्रेन्ड आंहा दासो औ थेंक इउ स' माच ना मन्जुलि ब्रह्म लोगो दासो सफैब्लाबो जेबो नङा ओमफ्राय मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो होनना लोगो
तुलुमनि बर' सापर्ट मोनफिनगोन आंनिफ्रायबो थगाया आं रावबो थगायलायनाङा गासैबो सापर्ट खालामलायब्लानो जाबाय आरोना सापर्ट खालामनानै बेक खालामालासिनो डाटा बयनोबोथ' सापर्टखौ नांखायो नोंनोबो आंनोबो नांखागौ नोंबो खालामब्लासो आंबो खालामगोन बेफोरबायदि आरोना बेखायनो सापर्ट मोनखांनानै माने बेक खालामालाफानो थगायनाङा आरोना खालामबाय होननानै बयबो खालामब्लानो जाबाय खालामबाय होननानै थगायनाङा गासैनोबो नांखागौ सापर्टखौ सापर्ट मोनब्लासो बयबो जौगागोन नालाय फिसानिफ्रायसो जौगालांखायोना गासैबो अननानै सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना के प्रडाक्सन एस स्टेटास खालामबाय बेक खालामदों जोंहा के प्रडाक्सना एस स्टेटासखौ खालामबाय होनना बुंहरदों आरोना बेक खालामफिनब्लानो जाबाय एस इउ बर' अके एस ए अके होनहरदों जोंहा एस इउआ एस ए खौ आरोना सोरनाबा एस ए सोरनाबा एस इउ इयावनो रिटार्न माइ चेनेल जोंहा सावगारिनिखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों जोंहा मनजुलि लोगोआबो खालामगोन अननानै कमेन्ट हरना दोनहर मिना अफिसियेल आंनिखौबो सापर्ट खालामदों नै जोंहा थेंक इउ स' माच मिना अफिसियेल आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोंहा मानो जायाखै जोंहा मिना अफिसियेलनि चेनेलखौबो जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना लिसा मोसाहारि सावगारिखौ बानायखाबाय आंना मा होनखोथाय सावगारिनिखौ बानायखांबाय होनदों नामा जोंहा लिजा मोसाहारिया एस ए स्टेटास एस इउ बर' होनहरदों तुलुमनि लिजा मोसाहारि आंजोंबो फ्रेन्ड जादों जोंहा तुलुमनि बर'आ लिजा मोसाहारिखौ फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना अल्ड मिउजिक एस पि तुलुमनि आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय जोंहा अल्ड मिउजिकआहाय तुलुमनि आगैनिखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना थेंक इउ स' माच आरोना खोन्थाहरनायनि थाखाय मनजुलि ब्रह्म आलु ना मैद्रु एवनाय नंगौ नामा गोथाव आरोना मैद्रु दायोथ' दाबायदियाव मैद्रु बिराद गोथाव मोनजायो आंबो मैद्रुखौ जाबाबो अहाया सावगारि गयारि मिना दान प्लिज सापर्ट माइ चेनेल जोंहा सावगारि गयारिया मिनानिखौहाय दान खालामबाय होनदों आरोना अननानै बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों जोंहा मिना आगैयाबो बेक खालामब्लानो जाबाय एस ए स्टेटास एस इउ बर' उनाव बेक खालामगोन आं सिन्था खालामनाङा आं खालामखायो थगाया थगायलायनाङा रावबो थगायलायनाङा जों बर'जों बर' स' बयबो सापर्ट खालामलायनांगौ नोंबो आंबो खालामलायब्लासो बारायो आरोना रावबो थगायलायनाङा नोंनोबो आंनोबो नांखागोन नालाय गाबोन बेक खालामबानो जाबाय आरोना लोगो लोगो खालामब्ला माने सापर्टआ थाया होनना बुङो तुलुमनि बर' अल्ड मिउजिक आं गाबोन बेक खालामफिनथारगोन गाबोन बेक खालामगोन होनना बुंहरदों जोंहा तुलुमनि बर'आ अल्ड मिउजिकखौहाय मानो होनब्ला लोगो लोगोबा जाया ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहर आरोना कमेन्ट हरब्ला मोनथिगोन सावगारि गयारि गासैबो सापर्ट खालामलायदो गासैबो सापर्ट खालामलायदो लिजा मोसाहारि आं बयखौबो बानायगोन दायो स्क्रिनशट लादो जोबोद मोजां स्क्रिनशट खालामना लाब्लानो जाबाय गाबोनो कमेन्टखौ नायै बेक खालामब्लानो जाबाय आरोना सावगारि गयारि लिजा बानायबाय आंबो जोंहा सावगारि गयारिया लिजानिखौ बानायबाय होनना बुंहरदों आरोना एस ए स्टेटास के प्रडाक्सन उनाव बेक खालामगोन आं सिन्था खालामनाङा होनहरदोंमोन नामा सिन्था खालामनाङा जोंहा एस ए स्टेटासआ के प्रडाक्सनखौ उनाव बेक खालामगोन होनना बुंहरदों आरोना बेक खालामबानो जाबाय तुलुमनि बर' मनजुलि बर' आंजों लोगो जाफैदो जोंहा तुलुमनिया मनजुलि लोगोखौ जइन जानो थाखाय खावलायहरदों आरोना एस इउ बर' सापर्ट जोंहा एस इउ बर'खौबो सापर्ट खालामदो सावगारि गयारि गासैखौबो खालामदों आं गासैखौबो खालामबाय होनना बुंहरदों मनजुलि ब्रह्म तुलुमनि नोंखौ सापर्ट खालामबाय जोंहा मनजुलि ब्रह्मआ तुलुमनिखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना अननानै बे खालामना होब्लानो जाबाय एस सि बर' सापर्ट प्लिज साबस्क्राइब 200 जोंहा एस सि बर'नो 200 जासिगोन नामा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना एस इउ बर'निखौ गाबोन बेक खालामफिनबानो जाबाय तुलुमनि बर' माजुलि बर' कमेन्ट हरना दोनहर आं गाबोन खालामगोन नोंनिखौ जोंहा तुलुमनिया कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना बयखौबो जाय सापर्ट खालामो
गाबोन बेक खालामना होगोन होनना बुंहरदों। सावगारि गयारि एस इउ दान, जोंहा सावगारि गयारिया एस इउ खौ दान खालामबाय होनना बुंहरदों आरोना। अल्ड मिउजिक एस बि आं गासैखौबो सापर्ट खालामबाय दै लोगोफोर कमेन्ट हरना दोनजोब्बाय आं। औ जोंहा अल्ड मिउजिक एस बि आगैया बयनिखौबो सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना। कमेन्टबो हरना दोनहरबाय, अननानै बेक खालामना होफिनब्लानो जाबाय आरोना। सावगारि गयारि अके होनहरदों। मिना अफिसियेल बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलायदो। औ बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलायदो। नोंबो आंबो सापर्ट खालामलायब्लासो बारायगोन आरोना। नोंबो आंखौबो नायलायबासो। तुलुमनि बर' थेंक इउ गासिबो लोगोफोर थेंक इउ होननानै बुंहरदों जोंहा आखाइ खबजबनानै तुलुमनि बर' आगैया। ओमफाय सावगारि गयारि मैना लोगो खालामबाय आंबो आंबो नोंबो आंजों लोगो जादो खौहाय लोगो खालामबाय होनहरदों आरो ना। ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलाय सेम साम दे आब'। औ जोंहा एस एम चेनेल थेंक इउ स माच आरोना फैनायनि थाखाय। ओमफाय जोंहा एस एम चेनेलखौबो अननानै जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना एस एम चेनेलखौबो। खोमथा मुसाहारि फैफिनलायबाय आंबो उदां फारांनो। औ थेंक इउ स माच आरोना आगै फैफिननायनि थाखाय। जोंहा खोमथा मुसाहारि आगैनि चेनेलखौबो जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो। अल्ड मिउजिक एस पि गासिनावबो कमेन्ट हरना दोनजोब्बाय आं। औ जोंहा अल्ड मिउजिकआ गासिनावबो कमेन्ट हरना दोनहरबाय। बेनिफ्राय गाबोनो बेक खालामफिननानै होब्लानो जाबाय आरोना अल्ड मिउजिकखौहाय। तुलुमनि बर' मिना अफिसियेल आंजों फ्रेन्ड गैयाबा फै। जोंहा तुलुमनि बर'आ मिना अफिसियेलखौहाय फ्रेन्ड गैयाब्लाथाय फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना। चेक खालामना नायब्लानो जाबाय फ्रेन्ड दङ ना गैया। सावगारि गयारि एस एम दान, जोंहा सावगारि गयारिया एस एम खौ दान खालामबाय होनना बुंहरदों आरोना। एस मुसारि सापर्ट नै जोंहा एस मुसाहारिखौबो जाय गोदान फैदों अननानै सापर्ट खालामना होदो आरोना। एस इउ बर' सापर्ट प्लिज साबसक्राइब 200 बाजै। जोंहा फंबायनोहाय 200 नांगोन ना 200 जासिगोन मोनथिला आरोना। 200 नांगौ जानांगौ। अननानै सापर्ट खालामना होदो आरोना एस इउ बर'निखौ। एस मोसाहारि दे सोरबा आंखौ सापर्ट खालामाखैब्ला सापर्ट खालामदो। औ जोंहा एस मोसाहारिखौ जाय सापर्ट गैया सोरबाफोर खालामाखैब्ला अननानै खालामना होदो आरोना। आपन चन्द्र आपन हाय आपन कि खबर। सावगारि गयारि हाय आपन। एस मुसाहारि सोरबा सिंगोल नामा। जोंहा एस मोसाहारिया सोंहरदो आरोना सोरबाफोर सिंगोल दं नामा अननानै खोन्थाहरदो। जोंहा एस मोसाहारिनो आरोना सावगारि आगै मिना आगै आरो मामोन लायो तुलुमनि आगै सिंगेल दं नामा अननानै खोन्थाहरदो आरोना। मिना अफिसियेल तुलुमनि बर' खालामबाय आं। जोंहा मिना अफिसियेला तुलुमनि बर'खौहाय खालामबाय होनना बुंहरदों आरोना। खोमथा मुसाहारि एस इउ बर' आं नोंखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक। औ जोंहा खोमथा मुसाहारिया एस इउ बर'खौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना। बेक खालामनो थाखाय खावलायहरदों गाबोन बेक खालामना होफिनब्लानो जाबाय। ओमफ्राय सापर्ट खालामनायजों लोगोसे भिडिअखौबो नाय आरोना आगैमोन भिडिअखौ नायनानैसो सापर्टखौ खालाम। सावगारि गयारि आपन दान, जोंहा सावगारि गयारि आपनखौहाय सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना। आपना जुदि दङ अननानै बेक खालामना होब्लानो जाबाय। एस इउ बर' 200 जोंहा एस इउ बर'खौहाय 200 साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय। अल्ड मिउजिक एस बि आं दासो नावबो कमेन्ट गासैनावबो कमेन्ट हरना दोनजोब्बाय। जोंहा अल्ड मिउजिकआ गासैनावबो कमेन्ट हरना दोनजोब्बाय होनना बुंहरदों आरोना। तुलुमनि बर' मिना अफिसियेल कमेन्टस हरना दोनहर आं गाबोन बेक खालामफिनथारगोन। औ जोंहा तुलुमनि बर' आगैया मिना अफिसियेलखौहाय कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना। गाबोनो बेक खालामगोन होनना बुंहरदों। एस एम चेनेल साबसक्राइब खालामबाय आं आब' नोंनिखौ। औ थेंक इउ स माच आरोना एस एम चेनेल साबसक्राइब खालामनो थाखाय आंनिखौ। ओमफ्राय आंबो गाबोनो बेक खालामगोन आरोना आगै। आं दिनै खालामा आरो दे आगै नों कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय आंनियावहाय आं गाबोन बेक खालामगोन आरोना। एस मुसाहारि
आंनि भिडिअआव लिंक होनांगौ नामा सोरनिखौबा औ जोंहा एस मोसाहारिया सोरनिखौबा लिंक होनांगौ नामा खावलायहरदों आरो ना खोन्थाना हर तुलुमनि बर' सिंगोल नङा मिंगोलसो आं जोंहा तुलुमनि बर'आ सिंगोल नङा मिंगोलसो होनना बुंहरदों हि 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 मिनिहरदों जोंहा सावगारि गयारियाबो खुगा खाबथेना मिनिहरदों आरो ना लिजा मोसाहारि तुलुमनि बानायबाय आं नोंखौ जोंहा लिजा मोसाहारिया तुलुमनिखौ बानायबाय होनना बुंहरदों आरो ना तुलुमनि बर' एस मोसाहारि आंनिखौ हो जोंहा तुलुमनि बर'आ मिंगोला गावनिखौ लिंकखौ होनो थाखाय खावलायहरदों आरो ना मिस एस मोसाहारिनिसिम होना होब्लानो जाबाय के प्रडाक्सन आंबो सिंगोलसो जोंहा के प्रडाक्सनाबो सिंगोल होनना खोन्थाहरबाय नै सिंगोल ओंखारबाय जोंहा के प्रडाक्सना सावगारि गयारि एखौ बानायबाय आंबो नोंबो आंनिखौ बानायदो सावगारि गयारिया एसएमखौ बानायबाय होनहरदों आरो ना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों खोमथा मोसाहारि मैना अफिसियेल आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक जोंहा खोमथा मोसाहारिया गैया मैना अफिसियेलखौहाय सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरो ना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा मैना अफिसियेला थांबाय नामा मैना अफिसियेला दहायसो फैदोंमोन आरो ना गैया सं मैना अफिसियेला थांबाय जानांगौ एस एम चेनेल दे होनहरदों अल्ड मिउजिक गासैखौबो सापर्ट खालामजोब्बाय दै आं लोगोफोर औ जोंहा अल्ड मिउजिक एसपियाहाय गासैखौबो सापर्ट खालामजोब्बाय होनना बुंहरदों आरो ना बेक खालामना होब्लानो जाबाय एस मोसाहारि तुलुमनि आब' जागोन एस मोसाहारिया तुलुमनि आब'खौ जागोन होनना बुंहरदों आरो ना तुलुमनिखौ होगोन होनना बुंहरदों सावगारि गयारि अके एस एम अके होनहरदों ओमफ्राय तुलुमनि बर' लिजा मोसाहारि आं खालामगोन दे आगै खालामगोन होनना बुंहरदों आरो ना लिजा मोसाहारिखौ तुलुमनिया बि ए स्टेटास सोर नोंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखै कमेन्ट हरना दोन उनाव बेक खालामगोन आं सोर नोंनि ना आंनिखौ होनदों बुजियासै आरो ना कमेन्ट हरनानै दोननो थाखाय खावलायहरदों आरो ना एस ए स्टेटासआ गावनियावहाय उनावहाय बेक खालामगोन होनना बुंहरदों आरो ना तुलुमनि बर' एस एम चेनेल आंनिखौबो फ्रेन्ड खालामदो एस एम चेनेलखौहाय फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों जोंहा तुलुमनि बर'आ एस इउ बर' प्लिज बाजै 200 साबसक्राइब प्लिज दा दे औ जोंहा एस इउनिखौ नै सोरबा गोदान मिनाया जुदि खालामाखैबा एस एमआ खालामाखैबा अननानै एस इउ बर'निखौ सापर्ट खालामना होदो मिना अफिसियेल थाखैनो आब' थाङाखै होनना बुंहरदों नामा जोंहा नै मिनाया दङ थाङाखै एस एम चेनेल आंबो गासैनिखौबो साबसक्राइब खालामजोब्बाय आंनिखौबो साबसक्राइब खालामना हो दे औ जाय साबसक्राइब खालामनानै कमेन्ट हरना दोनहरदों अननानै कमेन्टखौ नायनानै बेक खालामना होफिनजोबब्लानो जाबाय आरो ना अननानै खालामा लाफानो डाटा जे बि ब्लग्स आंखौबो सापर्ट खालामनाय जोंहा जे बि ब्लगआ गोदान फैदो अननानै जाय सापर्ट खालामाखै जे बि ब्लगखौबो सापर्ट खालामना होदो आरो ना ओमफ्राय कमेन्ट हरब्लानो जाबाय सावगारि गयारि अके एस एम होनना बुंहरदों आरो ना ओमफ्राय एस मोसाहारि आंजों जा फेन जागोन बेखौ आं सापर्ट होबाय थागोन औ जोंहा एस मोसाहारि आगैयाहाय जाय गावजोंहाय फ्रेन्ड जागोन सापर्ट होबाय थागोन होननानै बुंहरदों आरो ना जोंहा एस मोसाहारि आगैजों अननानै फ्रेन्ड जादो ओमफ्राय जोंहा आगैयाबो सापर्ट खालामगोन आरो ना तुलुमनि बर' एस एम चेनेल जागोन दे आं गाबोन खालामगोन एस एम चेनेलखौहाय तुलुमनि बर'आ गाबोन खालामगोन होनना बुंहरदों आरो ना खोमथा मोसाहारि एस एम चेनेल आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक जोंहा खोमथा मोसाहारिया एस एम चेनेलखौहाय सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना जे बड' स्टेटास हाय आब' मा खबराव जोंहा जे बड' स्टेटास आगैया दासो फैदों थेंक इउ स' माच आगै दासो फैब्लाबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर होनहरदों दायो दंथ'यो आंना मोजां खबरा ओमफ्राय नोंहालाय अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय एस मोसाहारि एस एम सापर्ट खालाम एस एम खौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना एस मोसाहारिया सावगारि गयारि जे बि खालामबाय आं मिना अफिसियेल खोमथा मोसाहारि लोगो खालामबाय आं जोंहा मिना अफिसियेला खोमथा मोसाहारिखौ लोगो खालामबाय होनना बुंहरदों आरो ना के प्रडाक्सन आं थांनोसैलै
जोंहा केके प्रडाक्सना थांनोसै होनना बुंहरबाय आरोना दे जेबो नङा थेंक इउ स' माच आरोना केके प्रडाक्सन आगै दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय खोमथा मुसाहारि आं सापर्ट खालामबाय फोरनावनो कमेन्ट हरजोबबाय दे प्लिज बेक उरां फारांनो औ जोंहा खोमथा मुसाहारि आगैया बयखौबो सापर्ट खालामबाय आरो कमेन्टबो हरना दोनखाबाय आरोना बेक खालामना होब्लानो जाबाय एस मुसाहारि मिना अफिसियेल सापर्ट खालाम जोंहा एस मुसाहारिया मिना अफिसियेल आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना मिना अफिसियेला थाङाखैब्ला अननानै एस मुसाहारिजों सापर्ट खालामना होब्लानो जाबाय सावगारि गयारि आब' लानाव दाउ दंसो गारो दङ आरोना जा एसे गैया ओमफ्राय मामोन अल मिउजिक आंनि कमेन्टस हरना दोनजोबदों कमेन्ट हरनानै दोननो थाखाय खावलायहरदों आरोना आगैयाहाय ओमफ्राय अल मिउजिकआ ओमफ्राय मामोनथाय मिना अफिसियेल बयखौबो सापर्ट खालामबाय आं लोगोफोर बयखौबो सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना मिना अफिसियेला एस इउ बर' सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा एस इउ बर'खौलाय सोरबाफोर सापर्ट खालामाखैबा खालामना होदो आरोना कमेन्टआ गोबां जाबाय आं थाब थाब फरायनोसै एस बि ब्लग आंखौबो सापर्ट खालाम लोगोफोर जोंहा जे बि ब्लगसो आरोना जे बि ब्लगखौबो जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना एस इउ बर' सोरबा पाक्रिग्रिने ना मा होनखो आं बुजिना मोनासै आरोना एस इउ बर' आगै अननानै हरफिन सावगारि गयारि जे बि दान जोंहा जे बिखौ दान खालामबाय होनना बुंहरदों आरोना सावगारि गयारिया एस मुसाहारि जे बि ब्लग सापर्ट खालाम जे बि ब्लगखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा एस मुसाहारि आगैया जे बड' स्टेटास आंनावबो मोजांथ' आब' दं नामा आगै मोजां आंनाबो दंथ'यो आरोना मोजाङानो जे बड'निया थुब्लाबो जायाखै आरोना ओमफ्राय जे बड'निखौबो सोरबाफोर सापर्ट गैयाबा अननानै सापर्ट खालामना होदो जे बड' स्टेटासखौबो ओमफ्राय तुलुमनि बर' जे बि ब्लग आंजों फ्रेन्ड जाफै तुलुमनि आगैया जे बि ब्लगखौहाय फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना अल मिउजिक एस पि बाजैनि लाइफ सोर सोर दं गासैखौबो सापर्ट खालामजोब्बाय आं औ थेंक इउ स' माच आरोना सापर्ट खालामनायनि थाखाय आरो खोन्थाहरनायनि थाखाय जोंहा अल मिउजिकआ जाय दङ सापर्ट खालामजोब्बाय अननानै अल मिउजिकखौहाय गाबोन बेक खालामना हरब्लानो जाबाय आरोना सापर्ट खालामब्लानो जाबाय एस एम चेनेल अननानै आंनिखौबो सापर्ट खालाम जोंहा एस एम चेनेलखौबो जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना खोमथा मुसाहारि जे बि ब्लग आंखौ माथो बेक मोनासै नामा नों प्लिज बेक सापर्ट खोमथा मुसाहारिया जे बि ब्लगखौहाय बेक होआसै माथो होनना बुंहरदों आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जे बि ब्लगखौहाय गाबोन खालामब्लाबो जागोन आरोना बेकखौहाय अननानै कमेन्ट हरना दोनहर ओमफ्राय जे बि ब्लगआ खोमथा मुसाहारिनिखौहाय बेक खालामना होब्लानो जाबाय आरोना दिनै खामाबाबो गाबोन खालामना होथारबानो जाबाय जे बि ब्लग्स एस मुसाहारि नोंखौ सापर्ट खालामखानाय जोंहा जे बि ब्लग्सआ एस मुसाहारिखौ सापर्ट खालामखानाय होनना बुंहरदों आरोना थेंक इउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय एस इउ बर' कमेन्ट माथो दानजालांबायसो एस इउ बर'निया सावगारि गयारि जे बि प्लिज सापर्ट जे बिखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सावगारि गयारिया एस इउ बर' र' बाजै होनहरदों औ माबाफोर प्रब्लेम एस मुसाहारि सोरनो सापर्ट नांगौ आं 20 जन सापर्ट होगोन जोंहा जायनो 20 जन सापर्ट नांगौ अननानै एस मुसाहारिखौ सापर्ट खालाम आरो बेनाव कमेन्ट हरब्लानो जाबाय आरोना सोरनो सापर्ट नांगौ जोंहा एस मुसाहारि आगैया ID 20ता दङ अननानै बेजों सापर्ट जाब्लाथाय बेबो सापर्ट होगोन आरोना कमेन्ट हरब्लानो जाबाय सोरनो सापर्ट नांगौ एस मुसाहारि आगैया 20ता सापर्ट होगोन आरोना तुलुमनि बर' लोगोफोर आंनि भिडिअखौ फुल वाच खालामथार दे जोंहा तुलुमनि बर'आ भिडिअखौ फुल वाच खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना बयबो अननानै भिडिअखौ फुल वाच खालामनानैसो सापर्ट खालाम आरोना ओरैनो सापर्टल' खालामना दोननो नाङा भिडिअखौबो नाय वाच खालाम ओमफ्रायसो सापर्ट खालाम आरो दे आरो भिडिअबो नायाब्लाथ' आरो जेबो लाब गैखाया नायनांगौ भिडिअफोरखौबो एस मुसाहारि अल मिउजिक सापर्ट खालाम जोंहा अल मिउजिकखौहाय एस मुसाहारि आगैया सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना अननानै सापर्ट खालामलायदो
SM चेनेल गासैखौबो आं सापर्ट खालामजोब्बाय अननानै आंनिखौबो सापर्ट खालाम। जोंहा SM चेनेलाहाय गासैनिखौबो सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना अननानै बेक खालामना होब्लानो जाबाय SM चेनेलनिखौबो। जेबि ब्लग खालामबाय जोंहा जेबि ब्लगआ सावगारि आगैनिखौ खालामबाय होनना बुंहरदों आरोना। अल मिउजिक SP गासैबो कमेन्ट खामजोबदै लोगोफोर औ जाय जाय सापर्ट खालामदों अननानै कमेन्ट खालामनानै दोनहरबानो जाबाय आरोना। सावगारि गयारि अके जेबि होनना बुंहरदों। एस मोसाहारि SM आं नोंखौ 20 खालामना होगोन आंजों फ्रेन्ड जाबा। औ जोंहा एस मोसाहारि आगैया SM खौहाय मा होनो SM चेनेलखौहाय सापर्ट खालामना होब्लाथाय 20 आइडिजोंहाय सापर्ट खालामना होगोन होनना बुंहरदों आरोना। SM चेनेला दङब्ला अननानै कमेन्ट खालामहर एस मोसाहारिनिजों सापर्ट जानानै कमेन्ट हरब्लानो जाबाय आरोना। जेबि ब्लग तुलुमनि सापर्ट खालामबाय जोंहा जेबि ब्लगआ तुलुमनिखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना। AB ब्लग आंखौबो सापर्ट खालाम लोगोफोर जोंहा नै AB ब्लग गोदान फैदों आरोना। थेंक इउ स' माच आरोना AB ब्लग आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। जोंहा AB ब्लगखौबो जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना। तुलुमनि बर' जेबि ब्लग फुल वाच खालामना कमेन्ट हरना दोनहर आं गाबोन बेक खालामफिनगोन। जोंहा जेबि ब्लगखौ फुल वाच खालामनानै कमेन्ट हरना दोनहरनो खोन्थाहरदों आरोना। तुलुमनि बर'आहाय गाबोन खालामगोन होनना बुंहरदों बेकखौ। ST बर' एस मोसाहारि प्लिज साबसक्राइब 200 दा जोंहा नै एस मोसाहारिया जोंहा SU बर'आ एस मोसाहारिखौ प्लिज साबसक्राइब होनना बुंहरदों आरोना। 200 दा आदा होनना बुंहरदों जोंहा एस मोसाहारिखौ SU बर'आ। खोमथा मोसाहारि एस मोसाहारि फ्रेन्ड जादोंमोन होनबा दे उरां फारांनो। एस मोसाहारिखौहाय खोमथा मोसाहारिया फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना। जाय जाय फ्रेन्ड गैलाया अननानै फ्रेन्ड खालामलायदो। सावगारि गयारि आं खालामबाय आंबो होनना बुंहरदों जोंहा सावगारि गयारिया खालामबाय होनना बुंहरदों आरोना एबिखौहाय। एस मोसाहारि AB ब्लग सापर्ट खालाम एस मोसाहारिया AB ब्लगखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों। तुलुमनि बर' AB ब्लग आंजों फ्रेन्ड जाफै। जोंहा जेबि आगैना माबा जायाखै आरोना आङो मदारेसन खालामनो नागिरदोंमोन जायाखै। तुलुमनि बर' AB ब्लग आंजों फ्रेन्ड जाफै। तुलुमनि बर'आ एबिखौहाय फ्रेन्ड जाफैनो थाखाय खावलायहरदों आरोना। ओमफ्राय जे बड' स्टेटास खोमथा मानो उरां फारां नोंहालाय। जोंहा जे बड' स्टेटासआ मानो उरां फारां नोंहालाय होनना बुंहरदों आरोना। जानो मानो उरां फारां जाखो बेहा। एस मोसाहारि खोमथा नोंजों सापर्ट दंखायो माथो। जोंहा खोमथाजोंहाय एस मोसाहारि आगैया सापर्ट दंखायो होनना बुंहरदों आरोना। खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ। सावगारि गयारि खालामदों गासैखौबो कमेन्टबो जोबदों गाइस। जोंहा सावगारि आगैया गासैखौबो सापर्ट खालामबाय होनना बुंदों कमेन्टबो हरबाय। अनन्त क्रिएसन हाय आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। सावगारि गयारि अनन्त हाय होनहरदों जोंहा एस मोसाहारि। SU बर' 6900549574 SMS खालाम 200 खालामगोन। औ जोंहा एस मोसाहारिया SU बर'खौ 6900549574 आव नाम्बाराव SMS खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना। 200 खालामना होगोन होनना बुंहरदों। अननानै सोरबाफोर आगैनि नाम्बारखौ नांगौबा कन्टेक्ट नाम्बारखौ नांगौबा लानो हागोन आरोना सापर्ट मोनगोन। सापर्ट होब्लानो जाबाय। खोमथा मोसाहारि आंबो नोंनिखौ 10 जन सापर्ट होगोन एस मोसाहारि नोंबो आंखौ 10 जन सापर्ट होदो माथो उरां फारांनो। जोंहा खोमथा मोसाहारिया जोंहा आगै एस मोसाहारिनिखौ 10 जन सापर्ट खालामगोन होनना बुंदों आरोना। ओमफ्राय गावखौबो 10 जन सापर्ट खालामना होनो थाखाय खावलायहरदों। SU बर' दे सापर्ट जोंहा SU बर'आ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों।
तुलुमनि बर' अनन्त आंजों फ्रेन्ड जाफै तुलुमनिया अनन्तखौ फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना एस मोसाहारि जागोन खोमथा जागोन होनना बुंहरदों जोंहा एस मोसाहारिया खोमथा आगैखौहाय एस इउ बर' अके आदा होनहरदों सावगारि गयारि प्लिज सापर्ट माइ चेनेल गाइस सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों अनन्त क्रिएसन हेलौ सावगारि जोंहा अनन्तआ सावगारिखौ हेलौ होनहरदों के बि एडिट्स हाय आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय नै जोंहा के बि एडिट्सखौबो जाय सापर्ट गैया अननानै खालामना होदो सावगारि गयारि हाय खालामबाय आं अनन्त होनना बुंहरदों ओमफ्राय एस मोसाहारि जागोन आं गासैखौबो सापर्ट होगोन होननानै बुंहरबाय आरोना जोंहा एस मोसाहारि आगैया थेंक इउ स माच आगै सापर्ट होनायनि थाखाय आरो बिदिनो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय आरो जोंहा आगैखौबो सापर्ट होबाय थाबानो जाबाय एबि ब्लग एस एम चेनेल नोंखौ खालामबाय आं जोंहा एबि ब्लगआ एस एम चेनेलखौहाय खालामबाय होनना बुंहरदों आरोना तुलुमनि बर' के बि एडिट्स आंजों फ्रेन्ड जाफैदो तुलुमनि बर'आ के बि एडिट्सखौहाय फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों सावगारि गयारि के बि दान के बिखौहाय दान खालामहरबाय होनना बुंदों आरोना सावगारि गयारिया गारमायाव अब्राजोब्बाय गय जानानै अनन्त क्रिएसन जागोन तुलुमनि बर' होनना बुंहरदों जोंहा अनन्तआ एस मुसाहारि 6900549574 SMS खालाम सोरनोबा सापर्ट नांगौब्ला औ जोंहा आगै एस मुसाहारिनि कन्टेक्ट नाम्बार आरोना बेयो 69005495 ओमफ्राय 74 SMS खालामहरबानो जाबाय बे नाम्बारावहाय गोसोआव लाखि सोरबाफोर सापर्ट नांगौब्ला अननानै एस मुसाहारि आगैनि नाम्बार बियो 6900549574 बेयाव SMS खालामहर ओमफ्राय कन्टेक्टबो खालामनो हागोन सापर्ट नांगौब्ला सापर्ट होगोन ओमफ्राय आगैखौबो सापर्ट खालामब्लानो जाबाय तुलुमनि बर' एबि ब्लग आंखौबो लोगो खालामदो तुलुमनि बर'आ एबि ब्लगखौहाय लोगो खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना खोमथा मुसाहारि आं नोंनि नाम्बाराव खौ लाबाय दे एस मुसाहारि दा वाट्सआप SMS हरगोन दे जोंहा खोमथा मुसाहारिया नाम्बारखौ लाबाय होनना बुंहरदों आरोना एस मुसाहारिनिखौ दायो नाम्बाराव मेसेज हरगोन होनना बुंहरदों वाट्सएपाव ओमफ्राय सोरां ब्लग 10K होमबोलाय नै जोलाया होबोलाय नै जोलाया होनहरदों जोंहा नै एस मुसाहारि आगैया फैदो थेंक इउ स माच सोरां ब्लग आगै मा खबर ओमफ्राय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना सोरां आगैया ओमफ्राय एस एम चेनेल गासैखौबो सापर्ट खालामबाय आंबो जोंहा एस एम चेनेलाबो गासैखौबो सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना एबि ब्लग एस मुसाहारिखौ खालामबाय आं एस मुसाहारिखौ एबि ब्लगआ खालामबाय होनना बुंहरदों जे बड' स्टेटास आब' आं ओंखारथ'बाय दै एसे बिजियाव दं आं जेबो नङा आगै थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो हेफाजाब होनायनि थाखाय जोंहा जे बड' स्टेटासआ ओंखारथ'बाय थेंक इउ स माच आगै सोरां ब्लग मा खबर आब' मारै दायो मोजाङैनो दंथ'यो आरोना आगै ओमफ्राय नोंनालाय मा खबर अननानै खोन्थाहरदो जोंहा सोरां ब्लग आगैनिखौबो जाय गोदान फैदोब्ला अननानै सापर्ट खालामना होदो आरोना जाय सापर्ट गैया सोरां ब्लगखौबो 10K मुसाहारि एस मुसाहारि एबि ब्लग कमेन्ट हर आं गाबोन बेक खालामगोन एबि ब्लगखौहाय कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना गाबोन खालामगोन होनना बुंदो अनन्त क्रिएसन साब्स खालामबाय आं नोंनिखौ तुलुमनि बर' जोंहा अनन्त क्रिएसना साबसक्राइब खालामबाय होनना बुंहरदों आरोना तुलुमनिखौ आङो 4टासिम थागोन आरोना आगैमोन 4टासिम 5 मिनिट दंबावो ओमफ्राय दोननोसै आरोना मोनाबायबो खामानिबो दङ खोन्थाखाबाय आरोना 5 मिनिट बाव आरोना आगैमोन तुलुमनि बर' अनन्त क्रिएसन आं गाबोन खालामगोन दे जोंहा तुलुमनि बर'आ अनन्त क्रिएसनखौ गाबोन खालामगोन होनना बुंहरदों आरोना गाबोन खालामना होब्लानो जाबाय एबि ब्लग खालामगोन तुलुमनि जोंहा एबि ब्लगआ खालामगोन होनना बुंहरदों तुलुमनिखौहाय जाय दिनै सापर्ट मोनदों गाबोननो बेक खालामना होबानो जाबाय आरोना थगायनाङा ध्रुब राभा
হাই বা কি খবৰ তোমাৰ মোৰ খবৰ ভাল ভাইটি তোমাৰ খবৰ কেনেকুৱা एस मुसाहारि 100% सापर्ट होगोन आं लोगोफोराव जोंहा एस मुसाहारिया गैया 100% सापर्ट होगोन होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय जोंहा एस मुसाहारिया गैया गोबां आइडि दंखायो सापर्ट खालामखायो बियो अननानै बेखौबो सापर्ट होब्लानो जाबाय थुबराफा सोरां बर' कि खबर जोंहा थुबराफाया सोरां आगैखौहाय कि खबर होनना बुंहरदों अनन्त क्रिएसन सावगारि गयारि नोंखौबो गोलो खालामबाय आं गोलो गोलो लोगो खालामबाय होनहरदों आरोना जोंहा अनन्त क्रिएसना सावगारि गयारि आगैखौहाय एस इउ बर' एस बि ब्लग प्लिज सापर्ट 200 दालै जोंहा ए बि ब्लगनो 200 साबसक्राइब नांगौ आरोना अननानै साबसक्राइब खालामना होब्लानो जाबाय सोरां ब्लग 10K आसु आसु राभा दे भाले जोंहा सोरां आगैया मोजाङै दङ होनहरदों आरोना भाले आसे बोले कइसे सोरां ब्लगे ए बि ब्लग दावराव तुलुमनि आं खालामबाय जोंहा ए बि ब्लग आगैया तुलुमनि आगैनिखौ खालामबाय होनना बुंहरदों आरोना सोरां ब्लग माथो दाना खबर गैथारला आब' औ गावहाबा खबर लाया आरोना गावहाबो खबर लाया आंखौसो बुंहरदों आंथ' बेस्थ'खा आंहाथ' मावनाय दांनायावनो बिराद बेस्थ' मोनै भिडिअखौबो होबाय थानोनो हायाखै बियो मोनाखायोना दानिया आरो गोजां बोथोरावनो ओमफ्राय गावसोरा सेंग्रा मानसि खबर लानांगौ सेंग्राफोरा टाइम मोनो जोंहा आरो सोलाबानो टाइमानो नै दाबो मोनालायबाय आं दिनै सानथामसोआनो जाबाय माबायाव फैनो मोनाखै मोनाखायो आरोना दसेनो मा जाना लोंनानैनो ओमफ्राय भिडिअफोरखौबो होबाय थानो समखौनो सोलाबा मालाबा आरो इदिट खालामनो बानानैनो होआ दा आरो बाबु उन्दुनायखायसो दा आरो फिसाला उथिबा आरो दावराव जालायसिगोनसो खोमथा मुसाहारि आनन्त आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज बेक सिङा खोमथा मुसाहारिया आनन्तनिखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों बेनिफ्राय मिस्टार सोमदोन बसुमतारि आंखौबो एसे बुंना होदो आब' औ जोंहा नै मिस्टार सोमदोन बसुमतारि आगैया दासो फैदों अननानै जाय जाय मिस्टार सोमदोन बसुमतारि चेनेलखौहाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय सोरां ब्लग 10K अय मावजि गयारि औ जोंहा सोरां आगैयाहाय मावजि गयारि होनहरदों मावजि गयारि माने सावगारिखौ होनहरदों जानांगौ थांबायसो नामा जोंहा सावगारि आगैया केबि एडिट्स तुलुमनि आं सापर्ट खालामबाय जोंहा केबि एडिट्सआ तुलुमनिखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना ए बि ब्लग एस इउ बर' नोंखौ मोनासै ए बि ब्लगआ एस इउ बर'खौहाय मोनासै होनना बुंहरदों आरोना जानो थांबायसो नामा बियो बेनिफ्राय आरनेस बसुमतारि आबि हाय होनहरदों ओमफ्राय थेंक इउ स माच आरोना आरनेस बसुमतारि आगै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय नै अनन्त क्रिएसन जागोन दे तुलुमनि बर' जागोन दे होनहरदों जोंहा अनन्त क्रिएसना एस मुसाहारि सोरनो सापर्ट नांगौ SMS खालाम जोंहा एस मुसाहारिया नाम्बार होनानै दोनखादों सोरनो सापर्ट नांगौ SMS खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना SM चेनेल लाइभनिफ्राय ओंखारनायसै आं आब' गुड नाइट बयबो सापर्ट खालामनायदो औ जोंहा SM चेनेला लाइभनिफ्राय ओंखारनोसैनो थेंक इउ स माच आरोना SM चेनेल दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय गुड नाइट होनहरदों दायो गुड नाइट जाथ'वाखै गुड इभिनिं आरोना आगै दे गुड नाइट होखादोंबाबो जेबो नङा बयबो जोंहा आगैनि SM चेनेलखौ सापर्ट खालामना दोनब्लानो जाबाय तुलुमनि बर' सोरां ब्लग आं नोंनिखौ खालामबाय दे आंनिखौबो फुल वाच खालामना कमेन्ट हरना दोनहर जोंहा तुलुमनि बर'आ सोरां आगैनिखौ खालामबाय होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों फुल वाच खालामनानै सोरां ब्लग अके जागोन होनहरदों जोंहा तुलुमनि बर' केबि एडिट्स थेंक इउ दे आं गाबोन खालामगोन दे जोंहा तुलुमनि आगैया केबि एडिट्सखौहाय गाबोन खालामगोन होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय सोरां ब्लग 10K तुलुमनि अके साब खालामगोन जोंहा सोरां आगैया गाबोन खालामगोन होनना बुंहरदों आरोना साबसक्राइब खालामगोन बियो खालामालाफानो थाया खालामखागोन गाबोनो तुलुमनि आगै जोंहा सोरां ब्लग 10Kआ गाबोन खालामगोन आरोना तुलुमनि बर' सोरां ब्लग फुल वाच खालामना कमेन्ट हरना दोनहर जोंहा तुलुमनिया सोरांखौहाय फुल वाच खालामना कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना
ओमफ्राय आंबो दोनथ'नोसै नामा 4ता जाबाय आरोना मोनाबायबो ओमफ्राय खामानिबो दंखायो नालाय ओंखायनो आगैमोननिसिम आंबो बिदाय लानोसै ओमफ्राय अननानै खेबसे कमेन्ट हरबावदो आरोना दोननोसै गाबोन सम जाब्लाथाय फैफिनसिगोन सोरबाफोर लाइक होआखैब्ला लाइक होनानै गालांदो आरोना आगैमोन बयनिसिमबो खावसिगोन ओमफ्राय आगैमोनाबो फैफिनब्लानो जाबाय आरोना दे होमब्ला आं दोनथ'नोसै आरोना आगैमोन थेंक इउ स' माच आरोना बयनिसिमबो आंनि लाइभ स्ट्रिमाव आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्राय आं दिनैनि लाइभ स्ट्रिमखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो आंनि बुंनायफोराव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंसोरनिसिम निमाहा बिनानै बेखिनियावनो दोनबाय आरोना आगैमोन थेंक इउ स' माच बयनिसिमबो अके बाय बाय सि इउ एगेन टुमरो होनसिगोन आरोना दोनबाय दे आं